Hello everyone, खुलुमबाय गासिखौबो बे आंनि गोदान भिडिअ गासिखौबो बरनाय थाबाय आरोना स' दायो माने बेलासे बाय आरोना थ' ओरैबायदि माने मोनसे बुस्थु संनो नागिरदों आरोना आं मोनसे रेसिपि नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों थ' बेखायनो गोसोखांब्रबनानै आं भिडिअखौहाय खालामनाय जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायनो इन्ट्रेस्ट मोनोब्ला आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलाव प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' नायनाल' थानाङा ओमफ्राय थ' दायो माने मोनानि ओंखाम ओंख्रि संखानोसै आरोना थ' दायो फर बेबायदि जाबाय आरोना 4:30 बेफोरबायदि टाइमा जाहैबाय थ' ओंखाम ओंख्रि संखासिगोनलाय रे ओमफ्रायनो आङो दिनैहाय मोनसे बुस्थु मैगं संनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेखौनो बोथोरनि मैगं आरोना अमा बेदरजोंहाय बेखौनो नोंथांमोना आं शेयार खालामगोन आरोना थ' नायलांबाय थादो आरोना माने हानानै लाखाबाय ओमफ्राय हानानै लाखांनानै ओमफ्राय दासो पटके गोसोखांबाय आङो माने बिगुर लेबनायफोरखौ आङो माने देखायनो हाला आरोना दायो माने पिस हादों आरोना बेखौनो नोंथांमोना शेयार खालामो ओमफ्राय नै आखायाव पुरा बेबायदि सिथाबजोब्बाय आरोना थ' बिदि सिथाबदोंबा मा मैगं जाथावथाव सानदों आरोना थ' बिदिब्ला आंनि लोगोसे भिडिअखौहाय नायलांबाय थादों ना नोंथांमोना आङो मा मैगं संनो नागिरदों नै बेखौनो आरोना पुरानि आथा नांजोब्बाय आरोना ओमफ्राय नै बे मैगंखौनो संनो नागिरदों आरोना थ' बियो बोथोर जाबासो मोनजायोलाय रे खान्थाल आरोना खान्थाल ओंख्रि अमा बेदरजोंहाय संगोन आरोना आङो खान्थालखौहाय थ' बेखौनो हाना लानोसै आरोना माने बिनि बिगुरखौहाय माने लेबनानै गारखांबाय आरोना ओमफ्राय इयावसो आङो माने भिडिअखौहाय स्टार्ट खालामनो थाखाय गोसोखांब्रबबाय ओमफ्राय दायो हानानै लानोसै ओमफ्राय नै खिरखियाव लाखाबाय माने आदा हाखाबाय आरोना आङो आदाहै नै बिदि पिस खालामखांबाय आरोना थ' दायो हाना लानोसै आरोना दायो नैबे बिगुरखौ माबाय दसेनो गोसोम जादों आरोना नै ओमफ्राय बेखौनो ओरै सिथा हाना लानोसै आरोना बेयावहाय खान्थाल फिथाइया थाइनै दङ आरोना थाइनै दिनै जानोसै आरोना गोथाव अमा बेदरजोंहाय बिदिनो पिस हाना लाजोबनोसै आरोना थ' दायो आङो खान्थालखौहाय सुनानै लाबाय ओमफ्राय सुना लानानै ओमफ्राय नै दा बेयाव संख्रिदों दै दङ आरोना बेखौ रुनानै लाग्रोनोसै आरोना बयल खालामग्रोना लानोसै बयल खालामखांनायनि उनाव बेदरजों संसै आरोना आङो अमा बेदरजोंहाय थ' नायलांबाय था आरोना मावदों आरोना भिडिअखौहाय लानो थाखाय बेदरखौहाय एवख्रबनानै लाजोब्बाय आरोना जोंहा बेदर दङ आरोना बेदरखौ एवनानै लाबाय मस्ला मस्लि गासैखौबो होना लाजोब्बाय ओमफ्राय बेनि उनाव आं दायो खान्थालखौहाय होबाय आरोना दाम बरियाहै एरना लाग्रोनोसै दायो बरिया माबानानै एरनानै लाबाय आरोना बेदरजों खान्थालजों दिनैहाय जा बरिया जानोसै बेदरखौहाय रुनानै मोजां एवख्रबना लाखानोसै आरोना एवख्रबखांनायनि उनाव दै होगोन आं दायो ओंख्रिखौहाय संगासिनो दङ आरोना माने दहायहाय पुरा हाजोबना लानानै बयल खालामना लाखांजोब्बायमोन आरो ओमफ्राय आङो दुगैबाय माबाय फ्रेस जाबाय फ्रेस जाखांनानै दायो ओंख्रि संगासिनो दङ नोंथांमोनजों लोगोसेनो रायलायहाय ओंख्रिखौ संगासिनो दङ आरोना नायलांबाय था दायो माने एवख्रबनानै लाग्रोदों आरोना आङो बेनि उनाव दै होनोसै गोदौ होनोसै मोनबाथाय जानोसै आरोना मोनानि ओंख्रि नायदों आरोना आं बरियाके गोदौगासिनो दङ गुड मर्निं आरोना गासैखौबो मैयाहाय माने
आङो गोदान मैगं संदोंमोन आरोना बोथोरनि खान्थाल मैगं स' बेखौनो आङो माने फुरा गोदौ होनायसिमल'सो आं नोंथांमोननो देखायनो हाबाय आरोना ओमफ्राय मोननाय मानायफोरखौ ओरैबायदि गाज्रि बावगारबाय आरोना मोनाबाथाय बिदिनो आं भिडिअखौ सम सम बिदिनो भिडिअफोरखौ लानानै माने इथिं बावगारलाङो आरोना ओमफ्राय बिदिनो मैयाबोहाय खान्थाल मैगं संनायखौहाय आं ओरैबायदि गाज्रि बावगारबाय आरोना थ' नोंथांमोननो आङो मोननाय मानायफोरखौ आङो देखायनो हायासै आरोना दा सरि बियो आं नोंथांमोननिसिम आं माने मोननाय ओंख्रिखौ मोननाय मानायफोरखौ माने आं जानायसिम नोंथांमोननो आं शेयार खालामनो सानदोंमोन आरोना खिन्थु हायासै आरोना बावनानै ओरैबायदि बावखायो आरोना थ' नोंथांमोननिसिम आङो बे भिडिअनि गेजेरजों माने मोननायफोरखौ आं देखायनो हायासै सरि आरोना आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम सरि बियो आङो थ' जायफ्रा आंनि बे भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ थेंक इउ स' माच जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायनायनि थाखाय आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' नायनानै थानांला बिदिब्ला आं दिनै भिडिअखौहाय बेसेयावनो दोननोसै आरोना